माबादो आदिबासिफोरदो न'आ सावजाबाय इयाव खारबोफिनखानांगोन बिसोरो जोंनाव ओंखारबोनांगौ तालि थफ्ला लानानै इयाव गाबलाय लांबाय गाबनानै सोर गाबग्रोनाय हाम्फाया गाबग्रोनाय बादाम गारि फैबाय सना बादाम गारि फैबाय होनलायदो हा लास्ट डे फट'शुट नामा इलाय नै बा मानसिनि सिगाङाव गाबलायाखै आन्दाव फैनानै मोदै हुगारफैलायदों हिन्जावसो लायलायनाया जोबथ'बाय नामा ओमफ्राय नै गिजा फारसेथिं नै संनाय खावनायनि टेनसन गस्लाफोरा बोरैबा जालांजोब्बाय सं हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय माने नारा नाथा हाम्फेमोनजों मिस्टार दैमुमोनजों नांलाय बिथांमोनखौ लाखिनाय जाबाय आरो ओमफ्राय दायो सानजौफुनि भिडिअ बानायखां ओरिखां फुंनि आग्लायनाय सबाय ओमफ्राय ना माबा खोरदैजों ना इदिल' संबाय आरो ओंखामखौ जानानै फोजोबनानै थांसिगोन फुंना थांथो गांगारप्पानि माबाखौ मोदोमखौ एसे लांफाथो इदि फुंनि सानजौफुनि मोनानि जायै नै इफोरबायदि अबस्था नोंसोर जायाना फुङावल' खनसेल' जायोना ओंखायनो फिसानै बस्थानै जाखांबायानो जोङो आरो बस्थासे दंबाय दायो हराव बस्थाथाम जानांगोन दा मनसेयानो जायाखै उदैनि मनाया बुंजोबलांनांगोन ना खोरदै जोंना खामब्रेंगायासो अरिजिनेल खामब्रेंगाजों जोंना हासा नांदेरनाय नालाय रावफोरानो एसे सोलायो हारसायाव खोरदै होना दं माथो खोरदै होनाब्रा बेलेग नङा बोरैबा इदिनो हासा खिस्राथार माथाम खोरदैबो होनो मा होनो ओमफ्राय इसोरनियाबो जाद्राया खरदै होनो खोमा बिदै एखेनो नोंहा हासायाव मा होनो खोरदैखो रोसिब्रा बिदैया हासायाव मा होनो दे रोसिखौनो बिदै होनो इसोर मा होनो दे खरदै होनो खोमा खरदै टेङा होमबा खोरदैयानो एखेयानो जाहैबाय ना माने एखे जानो ख इखोन्दै एसे एखे रखम होनो जोंनिया हासा बायदि एसामिसफोर बायदि बिदै मोनहैयो नानियाबो जुवान जेबो जायाखै नै लिरनायावबो दायो दाउ जागोन दे दाउ बेदर लाबोदो जों बाहायबाय थानाय जाबाय आरो ओमफ्राय दायो जों ना सारनो थांगोन जिया दंखायो बेयाव ओरैनो जे दं माबानि सौरा बायखोन्दाखौ सिरि थांना ज्राव सारनानैलाय नै हाम्फेया तनिष्का गथ'आ ओंखामखौनो जायाखै मबाइल नायगासिनो ओजोंहाय नै बाजैयाबो पापर एवगासिनो जोंहानिया बाजै आब'आ पापर एवब्रबलायबाय एकदमबारे संनाय खावनाय आरोना मैयानिफ्रायनो जोंहानाव दैमु ओमफ्राय बर' हारिमोना हरनै जाफैबाय आरो ओमफ्राय ना दायो बिदिनो आथुर जों बाजाराव थांदोंमोन नालाय बिदिनो नाजों खोरदैदोल' आथुर संब्रबबाय ओमफ्राय दायो दाउ संलायसिगोन ओमफ्राय मैयाथ' ब्लग बानायनाय जायासै ओमफ्राय सोरबा बेदर जाहोआखै इदि होनहरनोबो हागौ आरो मैया बेदर जादो अमा बेदर दाउ बेदर बिदिलायनो सोरबा आलासिखौनो बेदर जाहोआखै होनहरलायगोन दा मेरला मोनजादों बेदर जाबाल' आलासि जायो आरो जि खाथियाव लाबोनोसै लायाखै दा हराव आरो बेदर हांबावगोन हांनाय एवखां सावखांखौ जाखांबाय दानिया सावनाय हांनाय जासिगोन थाव बानलु ज्रोमनो गाङाथ'पानि गस्ला नागिरनो थांबाय ओमफ्राय ना गिदिंनानै किटिया सेस बोरैबा जाजोब्बाय खोमा सिंबो साबाय खर'बो साबाय उन्दुनानैसो दं मानसिया 2000 years later फिसाजोआ सल' खनग्रा बिफाया आरो बयलार माबा खालामग्रा मा होनगोन बेखौ गलायदो नै बुफ्लेनानै गलायगासिनो नै बे ओजा फिसाजोआ आप एन्ड डाउन सल' खनगासिनो माने जोंना दिनै गाबोन फुङावनो गावस्रांलायसिगोन नालाय ओमफ्रायनो लास्टनो बयलार सावनानै जाहोहरसिगोन आरो इसोरखौ गासिबखौबो नै गासै जोबथि हर जोंनि दिनैनि थियेटारा जोंनि फैसालि गेवलां फैसालिया एसेबां थुंगेबाय माने बेलेग नुसिगोन आरो मानसिफोरखौ भिडिअ बेलेग नुसिगोन सोरनिबा हिनजावजों सोरबा मोसालायनाय थुंगेबाय जोंनि बे फैसालिया हिन्जाव सोलायलायनाया जोबथ'बाय नामा सोलायलायजोब्बाय नामा नोंसोरलाय होननानै सोलायनांगौबो मोनसे
ओमफ्राय नै गिजा फारसेथिं नै संनाय खावनायनि टेनसन गस्लाफोरा बोरैबा जालांजोब्बाय सं बिस्रा बोराबदो बोराब जुबलांबाय होनबा नामा आलासि सोङै सोङै नै बापावै माया होनफिनदो दे रिदाइलग पाक्का नङालै माबानि दाखा जोमैतुनि अडिसनाव थांबाथाय पाक्का सिलेक्ट जाखागोन बियो मानसिया अ नुवाखै लेखादो खानायखो ओरैबायदि गाबोन फुङाव बाथाबनानै लागाबना होमबा माया गाबनो ओंखारखाबाय न' भगबान दे मिनि खुसि जानोसै आरो दिनै हरसेखो गाबोन फुङावनो बोजामा गाबनानै बोजामा थांगोन बेखौ पात्ता मोननाय नङा ना थरनाखौ एसे साइडआव दोनखानांगोन गालांनांगोन इखो ओंखामखौ जानोसै जानानै ओमफ्राय ओरैनो उन्दुआ गारा माने दसे रायलायगोन आरो माबोरै बेफोरखौनो नामा खैथायाव थांगोन खैथायाव थिगोन खैथायाव सोर खिग्रोगोन नामा थरना अ बिराद दुखु साखि दे साखिनाथ' बा दिंलारलाय सं माब्रै माबा खमनि दं नामा संख्रि एसे नांगोन संख्रिया दे होमबा ना दिनैनि लासार ओंखाम जानाया ओइ गथ' दिनैनि लास एकदमबारे गोसो होनानै जा मायबा खमि जादों नामा जायाखै एकदम फोरसा फोरसिनै ओंखाम जानायनि राननायनि ना दरसे बेदर हांनाय ओमफ्राय ओंख्रियाबा मा जाखो थालिर अ इसोर सोंनांगौमोनथ' आरो नोंसोरथ' गाबोन मोनफैगोन र' दे ओमफ्राय जदो सोर जाखो दैबो सुपार धामाका दा थगायदों मा जानानै फुंलायलांसिगोन बयलार सावनाय ओइ माने मोनसे ओंखाम रानलायदों निसा बे हामफायासो रिभिउ होसिगोन आरो जाबावगौ मोनबाय थासिगोन नैयो माने औवा मेवाया सारदो ना बे हामफेनि ओंख्रिनि हामफेया मालाय फैया नुनानै लुगैबाय थादों खुदै गबाय थादों माने मा होनो रेड सिङाव थाबखोमाना दोनगासिनो नायखुमानानै खुदै गबाय थादोंमोन नामा नैलै मा नुवाखै मानो दुखु जाबाय नङा जोबसिगोन नालाय दिनैनो लास्ट इसोरनि ओंखाम जानाया नै इसाबो बर्थमानाव दिनैनि लास्ट आरो ओमफ्राय मालाबा फैफिनगोन इसाबोथ' नै दे जादो गुड मर्निं लोगोफोर नै दिनै एकदम खोमसि नुनो मोनदों आंनि साइडआव नै मानो होनोबाथाय दा खैथा जाखो सारिता इसोरखौ माने दैमु हामफेमोनखौ दोननो खार'नै जोङो रेडि जाहैबाय बेनिफ्राय थरायनाया मा खालामखो मा आंथ' मिथिला सा ना मा फुदुंखो मा खालामखो नोङो बेरनोसो दहायनो उथिदो आरो मानसिया सारिथायावनो ओंखाम संबाय बाबानो ओंखाम संखाबाय दा इसोरखौ दोनहैनो थांबाथाय लेट जागोन ना 6ता 7ता ओरै ग्रोब जाहैखागोन नालाय ओंखायनो ओंखामखौ संखाबाय ओंख्रि खामानियाव थांगोन नालाय दा दैमुमोना ओंखाम जालांलानो ओंखायनो मेथाइबो लांनो गोसोआव गैया बिदिनो बेदर फिसा जानो ओमफ्राय दा नै लालसाय ओमफ्राय दाउदै दैबा दंमोन बिसोरनिल' जखानि गोसो नङाबा ओंखाम उखैना एसेबाबो आं फिलिंसखौ मिथिबाय खारन आङो माबायाव दिगबै आरो जनायाव थांफेरबायना ओमफ्राय आं जेनेकुवा मोनलाङो माने ओंखाम उखैनाय भाब जाखायो बेनिफ्राय आंहा ओरैबायदि अबस्था गन्थं गोजा हांखो लानो हायाखै खुगा गोजाल' लानांगोन ओमफ्राय खुगाया जारांखांजोबनायखायो जेनेकुवा खस्थ' मोनदो ओमफ्राय बिथांमोना उथिनानै रेडि जागासिनो खोन्थिनो आङो এনেকুৱা গুচু আৰু
दे गावबागाव गावबागाव खारजोबसिगोन नालाय आथुर बिथुर माल बुथुमनायाव बेस्थ' मानसिफोरा खोनादोंमो ओमफ्राय नोंहालाय मानो खास्लायखो दाबो खनसे खनसेनो खारसिगोन नामा हो आया मालाय थैना दंलाय नै नोङो न'आव थाथ'दे बाबु दै जों इसोरखौ गारना फैग्रोन दे स्टेसनहालागै एने खुवा गुसु मथा मथि इसोरनि ट्रेना 6टायाव दङ जोङो होमबाना थांनांगोन 5टासोआव थांनांगोन जोङो 5टासोआव थांनानै टिकेट दानहैनांगोन दा माने ओंखारजोबनानै आंबो खिग्रोना लायनो खिनो मोनाखै आङो फागोखौनो मोनाखैमोन दहाय खिनानै गानफैबानो जाबाय आंना खिग्रोना लायनो अ हाथाय हुइनो आंबो दे ओमफ्राय मा हाबाव गारदो मा मादो मोजाङै नायथिंनानै ला दाउदै लाल साय मोखां सुना होनानै दाय जाबाय नामा दे खाथियाव फैबाव माने साखौ लासै लोंनोसै ओमफ्राय दिनैथ' मोनजागोन ना माला जाफैबावगोन दाउदै खावख्लाब जाहोबाय नामा गथा जालायबावा आरो नै बिसिलायथार माबा बिसि दिनै बोखावलायबाय नै खिथिया लुगनु जागोन होननानै मोजाङै मोजां मोनहैथोसै इसाय एकदमबारे दोनना फैनोसै सुरपेटायालागै नै जोंहा जेकेट टेकेट गानजोब्बाय आहाबो रेडि जाबाय आंहाथ' पेयाथ' रेडि जाखाया गामसायैनो थांगोन बायदिसो मोनबाय आङो हामफेखौ बावगारनांसिगोन दा बावगारनो बादोंमोन नै खाथियाव जहैलायथारदो लोगो मोननाय नंलाना माला फैगोन माला थांगोन बेवाइफोरखौ ना खैनाफोरखौ खैनाफोर जायनो मोनसे साया गैथार जादों आइ गथ'आ उन्दुनोनो हायाखैमोन नै 5टा 4टा बाजियावनो फोजाना गथ'आ खेलें मेलें जाबाय गथ' मानसिफोरा माबायानो हो बेलासि थांबानो जायो मोनहैया खोमा माने ट्रेना उल्टा पाल्टा जायो इयालागै मोनहैगोन ओमफ्राय इनिफ्राय आंगा मांगा बासजों थांनांगोन आरो दा ओजा हामफेया बास गाखोनो हायाना आरो दा न' सावलायनाय मालायनाय दावरावबो जाबाय दंना नङाबाथ' मास मोनसे थानो हागौमोन 8 मास थानो हागौमोन माबादो आदि बेसेबो न'आ सावजाबाय ओंखारबोगोन जानांगोन बिसोरो जोंनाव ओंखारबोनांगौथ' टालि थफ्ला लानानै इयावनो उन्दुफैनांगोन जायगाखौ मोनफैनो नालागै गेजेरावनो थाबथागोन दा आवग्रिबा होनला सावथाल सिगा गोलाव गोलाव लानानै ओरै दैमु हिर' दंखायोना सावथालफोरजों बुलायनो सा लोङा खावसे जानोसै ini tuliskannya kita जादो ए लादों आंलाय सा खापसो लादों नोंदों इखौ लादों होनलाय गथ'नि इसिबां जायो दा इखौ एसे मोनजाबानो जायोना ओइ बिगुरखौल'सो जायो बबाव मा बिगुर थालाबाय नैयावलाय बिगुरखौल'सो बिगुर सोलायलांबाय बिगुर थायोबा सोरनि बियो खाबा फुङावनो फोनाबा जायाना ना हिन्जाव माहारिया इखौ फोनाबा जाया नोंसो खानायबो खानबावाखै बिराद खाथ्रा हंख्रदो ओमफ्राय हंख्रबाय थाबाय दा खतरलायलांदो गन्थ' दांनाबाय फार्स्टआव पिउ पिउ होनग्रायो नोंहालाय इखौ हंख्रदनायखौनो आंखौ हंख्रदो होननानै आंखौ खन हमदोयो फार्स्टआव बोरैबा इदिनो जेरै हंख्रदो जोंग्रोदो ओमफ्राय लासैनो एसे गियार स्टार होननाय गुजुर होनबाय खतर बायनाय बेलथाय नोंगोना बायखौ जेरै साखावनानै बै एसे सानै र' ओमफ्राय उनाव एसे सारि मिलायबाय दिनदोयो होननानै सानदेरबायब्रा सानदेरना सिरि जालायबाय जायगाखौ मोनहैबाय बियो थाबसो ओमफ्राय सोरहाय जाबाय थादों हमना मोनाखै लायासै आङो लायां लायां जानानै मेगनखौ बिसिनो हायाखै
이거 खोन्थिनांगोन खोमा सोर होननानै होनना जायासै लाजिगौमोन ना दे गानदो माम्बार दोनना फैनोसै इसाखो Om dah ikut. खुलुमलायबाय नै Om dah. आंखौबो Ikut madi ikut om dah. Om dah deh. नांलाया दे खोनसिका Om dah. Ayah. Om dah. फार्स्टिं रेडि जाजोब्बाय नै थांनो बा खिथिया बुवा पिके Topsi kandang. नै Topi. Bai topsi degraya. थांसिगोन आरोना उदालगुरियाव खोमसि खोमलाव Gusu dan lang nang sini sujun kene. खस्थ' मोनबायना Sekarang. इसोर सोमोन्दो दा इसोर ना थांनाया मोना इसोर हावदाव माला मोनहैगोनसो जादो Nonsusu. सयतायाव गाखोबानो 6, 7, 8, 9, 10 4 घन्टा दसेनो मोनहैगोन Rongnya selibon. नङाबाथ' लासैनो थांनो हागौमोन हाम्फियानो गारि गाखोनो हायाना दा जा नै खस्थ' मोनफाजोब्बाय नै फुङाव उथिनानै लायदो निस्का होनफिन बाय बाय होनदो दे आब'खौ बाय बाय होनदो दे खोना बाय बाय आब' दे बाय बाय देनां फैफिनगोन Dia mama tadi mama angkat. राम जादो Gider beg lana fai kadang. गथ'आसो गोजांसिगोन खाख्लु मोनांगौ बेखौ गथ'खौ खोबना लांसै नै नङाबा गगा मोनगोन धनिष्का कुम्बल जोमलायनाय जाबाय सिगां जोबथार दे Sekarang jebtar. अयाव टिकेट Thù Bay bay ra thật ấy Thù Pasta baजियाव दैमुमोनखौ दोननो थांनोसै आरोना बिराद उपाय गैया बिदिनो ट्रेन होसोनांगौबा खस्थ' जायो बिथिंजाय जौतिस लाबो नै माने फुङावनो खोमसियावनो लाइट सुनानैसो फैनो गोनां जालायदो नोंथांमोना नुखाबायानो लोगोफोर दायो जोङो सुरपेटा स्टेशन मोनबाय आरो नै लानानै फैबाय किटियाबो थांसिगोन नामा उदालगुरियाव नोंसोरखौ पाथायहरनोसै थांफाखादो बाइक आं सालायना लांसिगोन नोंसानि बाइकखौ फाननानै स्कुटि आं सालायना लांसिगोन जोङो टिहुआव ओंखारहैनोसै होनदो टिउआव बाइकखौ फानलांदो गाबोनफोर हैबानो जायो ना नैयाव दोनलांजायो इयाव लाखियो Torena mana juga dah na dan lana. Ini juga kadang Soy माल माथा लाना थांसै नै dan lana juga bara. Last day photoshoot nama लास्ट दे last day photoshoot र' deh ब्राइटनेस मिलायदो दां र' Maya थांनो गोनां मालाबा लोगो मोनगोन आरो जोंहा फट'ग्राफारा लाइटखौनो मिलायनो हायाखै नै एक दुइ स्टाफाव नोङो दे बोलो बर्तमान माने दा ट्रेना फैथ'वाखै 6:10 इदियाव फैगोन आरो ओमफ्राय दा ओइखैजा दायो 10 मिनिट सिगां नैयावनो टिकेट होबाय नामा इयाव लायगोन माने दा टिकेटखौ ओइ आं टिकेटखौ लाना फैनि र' टिकेट लाना फैनि आं टिकेट लाना फैनि बाया लायगोन ब्रा लायगोन लाथ'नो बुलायनोबो नागिरो टाइमा इखिनि जाबाय 5:49 ओमफ्राय दा माने टिकेटखौ लांगिसै आङो नै टिकेट काउन्टार टिकेट लाग्रोनि इयाव टिकेटखौ सानैनि बिमा आरो बिफानि फिसानिखौथ' नांलाया टिकेटआ मोनबाय बेनिफ्राय नै नोंसोरो इयाव रिल्स बानायनायनि माबा खालामबाय दं माने रिल्सनि थान्दा मारबाय दं इयाव नै बेनो नै केमेरामेनखौ नाया मानो नै लंपेन्टसो बोखावबा टिकेटखौ माने इयो सुरपेटानिफ्राय रङिया ओमफ्राय जा रङियानिफ्राय मासबाद डाइरेक्ट गांसेयावनो मोननै माबानि आरो दे
फिसाजोआ उन्दुनायानो बिमाफोरा जा रिल्सनि थान्दा नै बिमाया रिल्सनि थान्दा फिसाजोआ उन्दुना दं नै खारदो ओइनो खारदो थौ बावगारलांगोन आरो करिया नङा बावगारबोखाबायानो थौ चल माला लोगो मोन ओइ इ नङा आद्राना इ नङालै बेफोरद्रावसो गाखोनो मोननांगो बेफोरावसो गाखोनो मोननांगो Matreni. स्पेसियेल Wande Bharat. अ Wande Bharat. ट्रेनखौ फैबाय होननानै आथुर जालायो आरो माबाया बन्दे भारतआनो दं खोमा एबारसो फैसिगोन इयो एबारसो फैसिगोन फैबाय सं आयु मा बेग जोंबो थांनोसै होनलाय बेनो गांगा थफाया थांफाथोसै बेखौ जोमनानै थांदो एबार नोङो गांगा थफाखौ दाहोना बानायना दोनहैदो दाहोना थांफादो इसानि कक'आ बिफांखौ सामलायहैदो बादाम गारि फैबाय सना फैबाय होनलायदो थांसिगोन सना नोङो थांसिगोन गथ'आ पुपु पिउ पिउ होननायाव थांसिगोन नै खेरेन्दाया फैबाय इनो गारिया फैबाय इनो आयु मा गारि बोरमा मोना नायनाया नै बिसोरा चक्लेट बायना खादा खस्थ' मोनखां दसेनो मोनहैगोन दे मिथाइ फैबायानो बिदि होसोलायनाया होनलाय ट्रेनाव गाखोबाथाय गाखोबाबो जासै थां दे थांदो दे मोजां गाखो दे बाय बाय रङिया मोनैबा फन थांदो नोङो इथिं एवनि जिराय जायो अबाव बेखौ जिराय जायो जन मोनाखै र' है र' ना आमिना जा बाबु खाथि थांना रलै लांफाजागोन नों बारा खाथियाव थानालै बाबु बे मोनदो सिट मोनदो दे आरामसे आमफे थांदो सना Daniska bye bye Nane जोंबो थांगोन नोंसानाव लाबांला थांबाय आरो सिरियाव नै तामाम गोलाव एकदमबारे गाबलाय लांबाय गाबनानै सोर गाबग्रोनाय हामफाया गाबग्रोनाय इसोरनि गाबनायखौ नुनानै आंहाबो मोदै थबथिंलाय लांदों दा इनो मोदै ओंखारो खुमायदोनो हुकुमा इलाय नै बा मानसिनि सिगाङाव गाबलायाखै आन्दाव फैनानै मोदैखौ हगारफैलायदोंनो जोंहा हाबाफारि दंबावो मोनसे हाबाफारि चल गगा मोननानै गन्थ'आ जाला एकदमबारे माने आलौनाय
हेथेजोब्बाय थांथ'वा थौ थौदो दा जों न'आव थांनोसै आं लादो थ' भिडिअ'आवनो जोबथ'बाय नामा जोंना जोब्बाय गोदान हाबाफारियाव गोदानै लोगो मोनसिगोन मा हाबाफारि नायलांबानो जाबाय नामा थौ